খ্ৰীষ্টিয়ান মিছনেৰী ধৰ্ম কেতিয়াও ভাৰতৰ ধৰ্ম নহয়। তেওঁলোক যিসকলে খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্ম গ্ৰহণ কৰিছে নিজৰ স্বকীয়তা হেৰুৱাইছে, তাৰমানে তেওঁলোকে এছ.টি. মৰ্যাদা হেৰুৱাইছে। এছ.টি. মৰ্যাদা তেওঁলোকৰ পৰা খণ্ডন কৰিব লাগে, তেওঁলোকৰ পৰা আঁতৰাব লাগে। সেই ধৰণৰ কোনো যাতে সুবিধা তেওঁলোকে আৰু কোনো কাৰণত নাপায়। খাম, চিফুং, চেৰজা এইবোৰ খ্ৰীষ্টিয়ানৰ বস্তু নহয়। जोंहा बर'फ्रा गावहानो निजा भाषा दङ, राव दङ। जोङो गुबुननि रावखौ रायज्लाया। बेबायदिनो जोंहा निजा कालचार दङ, खाम, सिफुं, जथा, सेरजा। बेखौ जों सोरनिफ्रायबा सोलाव लाबोआखै, सोरनिफ्रायबा बायाखै। बेखौ जोङो गावनो खालामदों आरो गावनो खालामनानै बेफोर आगजुफोरखौ जोङो दामो। आरो बिनि अनगायैबो जोंहा गावनो सोरजिनाय गावनि मोनसे कस्टिम दङ, ड्रेस, दख'ना, गामसा, आर'नाइ बेफोरखौबो जोंनो सोरजिनानै लानाय। दा जोंनि भाषा, जोंनि बे कालचार आरो जोंनि गाननाय जोमनायजोंनो जोङो जोंनि हारिनि जि सिनायथि, बे सिनायथिखौ होनो हायो। दा बेखायनो जों साफ्रोमबो बर' सुबुङा जि जायगायावनो थायाथोङानो मानो दख'ना गानगोन, गामसा गानगोन आरो जोंनि आंगोनि बर'नि जा दामजु खाम, सिफुं, जथा, सेरजा बेखौ दामगोन। बेवहाय रावहाबो बादा होनायनि ओंथि गैया। जे सत्यरन्जन बराया जोंनि बर'फ्रा सोर सोर खामखौ दामनांगौ, सिफुंखौ दामनांगौ, सेरजाखौ दामनांगौ बिनि सायाव बुंनायनि जेबो बिहा जेबो मोन्थाय गैया, अधिकार गैया। दिनै बिथाङा बे बुंनायनि आन्दोआव आं नैबेखौसो सानो जे बिथाङा दिनै बर'फोरनि गेजेरावहाय मोनसे गावस्रानाय लाबोनो नागिरदों, बेले बेजे सोमजिहोनो नागिरदों। दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव धोरोमखौ लानानैबो जोंहा बेले बेजे गैया। जोङो धोरोमनि खोथा बुङोब्ला दिनै जों बर'फ्रा आं बुंगोन जे आङो सासे बाथौ धोरोमनि मानसि। नंगौ, आंनिया टाइटेला ब्रह्म। आं दिनै खुला खुलि बुंगोन, आं जाबाय सासे बाथौ धोरोमनि मानसि, बाथौ सिबियारि मानसि। जोंनि न'खराव जोङो बाथौखौनो फालियो। दा बेबायदिनो बर'फोरनि गेजेरावहाय गोबां धोरोमनि मानसिफोर दङ। ख्रिस्टियान दङ, सोरबा अनुकुल दङ, सोरबा जयगुरु दं, सोरबा कृष्ण गुरु दङ। मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफ्रानो दिनै बर' भाषा रायज्लायबोदों, बर'नि दख'ना गानबोदों, गोनां जानायाव खाम, सिफुं, जथा, सेरजा दामनानै बागुरुम्बा मोसादों, खेराइ मोसादों आरो बेनो जोंनि सिनायथि। आरो मोनफ्रोमबो धोरोमनि सुबुंफ्रानो जोंनि हारिमुखौ लाखिनायजों लोगोसे हारिखौ सिबिबोबाय थादों। दा ओंखायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव धोरोमखौ लानानै मालाबाबो गावस्राबोआखै आरो गावस्रायाबो। खिन्थु बेबायदि जोंनि गेजेराव हाबसोनानै सत्यरन्जन बरा बायदिया जिखिनि खोथा बुंदों, बे जाबाय बर'फोरखौ गावस्रा होनायनि आरो बर'फोरनि गेजेराव बेले बेजे खालामनायनि मोनसे खैसारिसो। जे सत्यरन्जन बराया जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबनानै बे खोथाखौ बुंनायनि मोन्थाय गैया। एक्टिभिटिस खालामबोबाय दङ, जिखिनि एक्टिभिटिस मावबोबाय दङ। आं बेखायनो मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों, एखेते सत्यरन्जনৰ আগত ও আখৰটো মানে এড কৰিব লাগে। সত্যৰঞ্জনৰ জাগাত ও আখৰটো দি অসত্যৰঞ্জন কৰিব লাগে। একেতে আজি দিনে যি एक्टिभिटिस কৰি আছে आरो एसटिनि मोन्थायखौ सोर मोनो मोना बेखौ बुंनायनि सिगां आं बिथांखौ बुंगोन, एसटिनि सायाव जुदि बिथाङा एसेबां अननाय दङब्ला, एसेबां जुदि मोजां मोननाय दङब्ला, आसामाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जेसेबांखिनि नन ट्राइबेलफोरा बे दखल खालामनानै दोनदों, बिथाङा बेखौ मुक्त खालामग्रो। अब्लासो जों बिथांखौ बुंगोन बिथाङा ट्राइबेलनि सायाव अननाय दङ। गतिके बिथाङा दिनैनि दिनाव बेखौ बुंनो थाङाबालासिनो जोंनि सोरबा बर' ख्रिस्टाना एसटि मोननाय मोनैनि जि खोथा बुंदों बे ओंथि गैया। आरो बिनि थाखाय आङो गोख्रों रावजों सोंखारिगोन आरो बेबायदि बुंनायनिफ्राय जाहाथे बिथाङा जानगाराव थायो, आं बेखौबो बिथांखौ खावलायनाय जागोन। गतिके बेनो सत्यरन्जन, আপুনি যদি আমাৰ এছটিক যদি ইমানে ভাল পায়, যদি ইমানে মৰম কৰে, তেতিয়াহ'লে অসমৰ যিখিনি নন ট্ৰাইবেলসকলে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত বেদখল কৰি আছে, এই মাটিবোৰ আমাক মুক্ত কৰি দিয়ক। মই আপোনাক সেইটোকে অনুৰোধ জনাইছোঁ।